ओमफ्राय मर्निंनि दामानि एसे डाइटिंआव दं नालाय एसे जुसबो लोंनानैनो एसे दिनखौ खाथायगासिनो दं आरो ओमफ्राय बयनिबो जुस होनोसै ना मेंग' जुस मैंगो सीजन फैखागौ नालाय मैंगोखौ लोंदों एसे नालाय एकथरा बिदिनो कार्टुन नायबाय थायो कार्टुनखौसो मोजां मोनो नामा बेलाय साबैसे जोङो हा साबैसे नोंसोर लोंग्रोलाय जों लांसै हा मेरिया लोंनो हायानो गेस जायो ए ओमफ्राय लोंदो दे सोर सोर लोङो आं बेखौ मेगन लोंहैनोसै मर्निं का जुस मैंगो जुस लायबाय लोगोफोर लकेशनाव दिनै जोबगोन शुटिंआ ओमफ्राय नोरिमाला मा खालामदों गामसा गावसानो न'आव नालाय जेबो गाननो हायो मेरि नै बिजिटार आं बर' ना होनो निक'लो रिमाल थफ्लाखौ दोननांगोन ना मेहेर ना बाथोन जागोन दे दिनै गोथाव खिन्थु नमक ध्यान रख आं बेग लाना थांसै फै बेगा बेना आंनि बेगखौसो लाना थांनो नागिरदों नालाय गारिल'सो बुंनांगोन आं नहीं ना बाथन को ग्रीन चिली थोड़ा ज्यादा देना स्पाइसी एकदम झाल देना ओके जला के आज वो बनाएगा सब आज हम घूमेगा रिमल बनाएगा हम आज घूमेगा तुम बैठेगा रिमल बनाएगा जो भी बना लेकिन फीस सकती फुलि खानायसोलै दहायनो गुड मॉर्निंग मॉर्निंग Nilai mabaik tada. माबसे ना बुंदो ओरैबायदि गोलोमो खालि बे पार्टआल' गोलोमो नायलाय थिफु फैजोब्बायानो नै मेरि बै माबाखौ नोङो दै फिनानै हरखा आंनो एसे दैनि सुटखौ जागायनो थांगासिनो दै फियाखै एसे गिसिखानो एसे ओइ माबाखौ लाबाखै नोङो बै लुथुबा मा नाम जाबाय दे एसिजों हाबसिगोन दा स्कुटि सालायनो सोलोंदों नामा नोङो सफैबाय नाथाय एकदम ओरैबायदि बार खोलो खोलो जायगाया दै जिङावहाय ओमफ्राय खानायफोरानो उरायजोब्बाय आरो मोजां नांदों सान्दुंबाबो बारा फिल जाया बिदि बार थायोबा बिदाङा ओमफ्राय साइड डान्सारफोरा आगैमोना सफैथ'वाखै इसोरखौ लानो थांदों साथायानो दुंलायलायबाय नालाय नांगौनि बारा नुखादों खमिदि नांदों ओमफ्राय समायबावबायसो मानसियाबो बिरनायजों माबा आइलेसार गासोम नागिरदों अभार माने बेवहाय जेबो गैया ना लांदां बार होबथेनो थाखाय एकदम अनलि बारल' बिबार मोनबाय नामा हनै आयौ मासि मोजां बिबार मोनखो अबाव लायखो नोंलाय बिबारखौलाय हा आयौ जि मोजांखा नै
party na नै मबाइलाव बा थाबायनो बिराद नागिरगासिनो दङ मोनगोन र' इयावनो दं बे हाबाब बारहुंखा फैनानै शुटिं लानो हायासै ओंखाम जाफैग्रोबाय लोगोफोर फाइनालि जोबनोसै शुटआ जोंना नुमारसिगोन ना बेखौ दोनहैगोन ओइ एक्टर लोगो हमदा नों माबा मोनसे बुंनो होनदोंमोन ना बहाय माने आङो दासो सेकेन्ड टाइम नालाय बारा माने एक्टिभ नङा मानसिया ओंखायनो एसे अन्नानै रायजोफ्रा माने सापर्ट खालामलायबासो एसे आवगायनो हागोन नालाय दासो सेकेन्ड टाइम एसे माबाफ्राव माने एक्टिंफ्राव माबा मोनसे मिस्टेकफोर थानो हागौ मिस्टेकफोर थायोब्ला निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय रायजोफोरनिसिम आरो मिउजिक भिडिअखौ जोंनिखौ माने सापर्ट खालामगोन होननानै बयनिसिमबो आसा खालामनाय थाबाय शेयार खालाम दे थेंक इउ होमबाबो बिराद मोजां एक्टिं खालामो दे नोङो स' लोगोफोर फाइनालि जोब्बाय ओमफ्राय नोंथांमोना थाबैनो मिउजिक भिडिअखौ नुनो मोनसिगोन ओमफ्राय सोरबा सोंदों सोरनि चेनेलाव नागारगोन माने साननो हागौ रिमालजों आंजोंहाय मिउजिक भिडिअ खालामनो साननानै बिदि नङा मिउजिक भिडिअ अनलि फर रिमालनिसो नालाय रिमालनि चेनेलाव फैगोन ना रिमालनि प्रडाक्सनाव फैगोन रिमालनि चेनेलावहाय ओमफ्राय बिथांजों आंजोंहाय एक्टिं खालामदों बिराद मोजां नांबाय नेक्स्ट टाइम आरो खालामनो मोनगोन ओमफ्राय नै आगैबो दं सासे स' बिदिब्ला बांद्राय फ्ल'बाय थाला आसा खालामदों नोंथांमोना मिउजिक भिडिअखौ बयबो मोजां मोनगोन होननानै आरो बयबो नायनायनि उनावहाय कमेन्टबो खालामहरदो आरो लोगोसे बयबो शेयार खालामदो जेरै जोंखौहाय सापर्ट खालामबोदों सिगांनिफ्रायनो बिदिनो सापर्ट खालामदो ना स' दिनैनि ब्लगखौ बिदिब्ला बिदियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन ना मेरि ओमफ्राय एबारनि मेकआप आर्टिस्टआथ' मेरि मार्लिन नोंसिना मोनलाय ढेकियाजुलिनिफ्राय आरो बेबो बिराद मोजां मेकआप आर्टिस्ट ओमफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन आंनि मिउजिक भिडिअआवहाय बिथांनि मेकआप खालामनायखौ माबायदि मिथिखौ आंखौ साबसिन नुदों ओरै माला आरो खेबसेयावहाय मिथिला नोंथांमोना नायनानै मिथिसिगोन साबसिन नुदों ना मा नुदों एक्सुवेलि आं एसे हामखादों ओंखायनो मोजां नुदों जानो हागौ एसे माने आं हामहोदों आरो गावखौनो गाव एसे बांद्राय मटि होनबाय थादों ना मानसिफोरा ओमफ्राय एसेबाबो ओंखायनो आंबो चेलेन्ज लादो आरो हामनो होननानैहाय स' थेंक इउ स' माच मा मिथिजों फार्स्ट टाइम खामानि मावनानै आंबो जोबोद गोजोननाय मोनबाय माबायदि मोनदों आंजों खामानि मावनानै बिराद मोजां मोनदों फार्स्ट टाइम थेंक इउ आंबो मोजां मोनबाय स' बाय बाय फोलावबाय थाला ब्लगखौहाय एसेबाबो लाबोबाय ना बाय बाय न'द' बाय